खुलुमबाय। दिनै 25 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ मेष राशि। न'खरनि अनलायनायनि सुखुआ गोमालांनो हागौ। जेथिंबो सांग्रां जानानै थानांगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। वृष राशि। जेखि खामानिखौनो मावा मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांनि थाखाय गाहाम सान। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि। जेखि जाया गोथार खामानि मावनानै लानो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। जौगागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। गोथार खामानि मावनो दङब्ला मावनानै लानो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। सिंह राशि। मानिबा जेंनानि थाखाय जिंगासिनांनो हागौ। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कन्या राशि। न'खरनि गोथार खामानियाव आगान सुरजेननो हागोन। साननायफोरा जाफुंसार जानो हागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। तुला राशि। गोथार खामानिखौ मावनानै लानो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। गोजोननायखौ मोननो हागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। लाम-साम बाहायनानै न'खरखौ दैदेनलांनो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। धनु राशि। बे राशिनि थाखाय अशुभ सान। गोथार खामानिखौ मावनो नाङा। गोसोखौ हमथानानै थानाया गाहाम। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मकर राशि। साननाय हनाय गोहोआ गोमालांनो हागौ। जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। मोजां रोंगौथिनि थाखाय सनमान मोननो हागौ। हरखाबै माबाफोर मुवा मोननो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मीन राशि। बोसोर मानियै अख्रा गोसोनि जायोब्ला खहा लाबोनो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।